फैदोंमोन बे हिसाबै बे हाबाफारिखौ बिथांखौ जों मावफुंनो खावलायदोंमोन। अदेबानि बिथाङा माखासे एंगारनो हायै जाहोननि थाखाय बे हाबाफारिनि सिगांनो दहाय गुबुन मोनसे हाबाफारियाव बिथाङा नुजाथिना थांबाय आरो बिथांनि सुबुरुन लानानैनो जों बे समाव आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जों बे समाव आलासि हिसाबै मोननो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि एसिस्टेन्ट एडुकेशन सेक्रेटारि मानगोनां मुस्रि रमिय कुमार बसुमतारी आरो उदालगुरि जिल्ला कमिटि एबसुनि डिपुटि स्पिकार मानगोनां मुस्रि मोहनसिं ब्रह्म आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि PRS सर्भिस मुसाहारि आं बिथांमोनखौ बे समाव आफादनि जानानै खावलायदों आरो बरायदों। बे समाव आलासि बिथांमोनखौ जों गिबियावनो सिनायजेननो लाबाय। गिबि एबसुनि एसिस्टेन्ट एडुकेशन सेक्रेटारि रमिय कुमार बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों आरो बारनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जादों। बिथांजों लोगोसेनो आलासि बिथांमोन उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुनि डिपुटि स्पिकार बिथां मुस्रि ब्रह्म, उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुनि PRS पाब्लिक रिलेशन सेक्रेटारि बिथां मुस्रि मुसाहारि, जों बे समाव दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिसिम जों गांसे बरायनाय आरो मान बावनाय लिरदोंमोन। जों बेखौ फरायथिना लाबाय। आं मिजिंथिदों दिनैनि आलारि बाथि फोजोंगिरि रमिय कुमार बसुमतारीनि आखायाव जों बेखौ गथायगोन आरो बिथाङा जाहाथे दिपेन बर' बिथांनो मोनहैयो। दुलाराय गुदि बाथौ आफाद बरायनाय आरो मान बावनाय मानिनां मुस्रि दिपेन बर' आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद मानाव गेदेर गिबियावनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै अननाय मोजां मोननाय सिबिनाय आरो गाहाम अनसायनाय बावहरबाय। दुलाराय गुदि बाथौ आफादनि थुंगा 11थि बोसोरारि जथुम्मा आरो खेराइनि हाबाफारियाव नुजाथिफैनानै गोथार आलारि बाथि फोजोंनानै रांगोरा जथुम्माखौ बरायनायनि थाखाय गोजोननाय आरो साबायखर बावनाय जाबाय। आफा बोराइ बाथौनि दहाय जाहाथे नोंथाङा गोग्गो देहा आरो थाजिम गोसो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गेबें लामाजों दैदेनलांनो हाथों। मिजिंथिदों नोंथांनि धोरोम आरो माहारि सिबिनाया इयुन जोलैनि थुलुंगानि फुंखा जानानै थाथों। एसेयाव दिनैनि बे जारिमिनारि गोथार भुमियाव नोंथांखौ बरायबाय आरो मान बावनाय जाबाय। दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै देरला मंग्रा गयारि आफादगिरि रबिराम रामसियारि गाहाय नेहाथारि खालार 31 जानुवारि 2025 बादा राङापारा गेलेग्रा फोथार उदालगुरि। आं बे समाव जोंनि मानिनां आफादगिरि देरला मंग्रा गयारि बिथांखौ जोंनि बरायनाय आरो मान बावनायखौ गथायनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय। लोगो लोगो जोंनि हाबाफारिखौ आलासि बिथांमोनखौ मावफुंनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय। थुंगा 11थि बोसोरारि जथुम्मा आरो खेराइ दुलाराय गुदि बाथौ आफाद लाइमोन आफाद माइनाव आफाद बाथौ अजा आफाद जथायै बोसोरारि खुंनाय जथुम्मा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनाबिलिनि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि गोजोन खौसेथि आरो जाफुंसारनायनि थाखाय बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा फैनो गोनां दङमोन। नोंथांमोननि हांख्रायनाय लेखायै आरो बे लेखायै बिथाङा फैनोबो नाजादोंमोन, नाथाय जि हाबाफारियाव बिथांखौ आलासि महरै हांख्रायदोंमोन बे हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानो हायाखै। थेवब्लाबो बिथाङा सानजौफुनि समाव जि सेमिनार दङमोन बे हाबाफारियाव बाहागो लानानै थांदों। माखासे एंगारहायै खामानि ओंखारब्रबबाय। बे लेखायै सार बिथाङा आंखौ नोंथांमोननि बे हाबाफारियाव बाहागो लानो होनायखाय आं बाहागो लाफैबाय।
आरो गोजोननाय मोनदों नोंथांमोना जि मोनसे साइटिसन मान बिलाइ होदों बेखौ बिथांनो गथायना होगोन नोंथांमोननि जि मोनसे सन्मान बेखौ आं बिथांनो गथायहैगोन जायखियानो जाया मानो दिनै नोंथांमोना जि गुदि बाथौ आफादा सानथामनि हाबाफारि लानानै गोथार मोनसे थांखि लानानै हाबाफारि लादों जाहाथे बे हाबाफारिया जाफुंसार जानो हायो दा बेखौनो नोजोर होनानै दिनै आलारि बाथि फोजोंनाय जे हाबाफारि मोनाबिलि समनि दा बे आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों जाहाथे बर'फोरनि गेजेराव जोंनि गासैबो गुदि बाथौ फोथायगिरि गासैबो सुबुंनि गेजेराव जाहाथे अनलायनाय मोजां मोनलायनाय खौसेथि जाहाथे थायो आरो नोंथांमोननि बे हाबाफारिनि गेजेरजों बे गोथार मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बर' माहारिनि गेजेराव मोनसे खौसेथि फैयो आरो बे खौसेथि गोजोन जाफुंसारनायनि मोनसे थांखिखौ लानानै दिनै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों दा बे सानथामाव जि थांखि लानानै जि नोजोरखौ होनानै जि मोनसे भिजनखौ लानानै नोंथांमोना बे जायगायाव हाबाफारिखौ खुंदों राङागुरायाव जाहाथे बे गोथार मोनसे थांखिया जाहाथे जाफुंसारो आरो बिनि गेजेरजों बर' माहारि दानाय बिनि गेजेरजों गुदि बाथौखौ फोसाबनाय बिनि गेजेरजों जाहाथे बुहुमाव बर'खौ सिनायथि होनो हायो दा बे हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे मोजां मोनसे आखुथायखौ जों देखायनो हायो दा बे हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे राङागुरायाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्ला गासैबो मोनसे आखुथायखौ जाहाथे सारा आसामाव बयबो दिनैनिफ्राय सोलोंलांनो हायो बिनि गेजेरजों मोजां मोनसे नेरसोन जाहाथे गोसारलांनो हायो आं बेखौ मिजिंथिगोन आरो आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेजेराव जाहाथे इसोरा जोंखौ अरायबो सानस्रि हरो जाहाथे बयबो मानसि हिसाबै थांना थानो हायो बयबो जाहाथे गावनि सिमां गावनि नोजोर गावनि थांखिखौ जाहाथे जाफुंसार होनो हायो बिनि थाखाय दिनै आलारि बाथि फोजोंनाय जादों आरो आं मिजिंथिदों जे नोंथांमोना जि गुदि बाथौखौ नोंथांमोना फोथायो जि धोरोमानो जाया मानो दहाय सानजौफुआवसो नोंथांमोननि बे हाबाफारिनि आफादगिरि मानगोनां एमएलए बिथाङा मोनसे बाइट होदोंमोन आं बे बाथ्राखौ रेफारेन्स लानानै आं फोरमायना लागोन जे जों जि धोरोमखौनो फोथाया मानो जों मानसि हिसाबै जों अनलायनानै थानो नांगौ नोंथांनि धोरोमा मोजां आंनिया मोजां उमुकनिया गाज्रि उमुकना मोजां बेबायदि जों मानसि हिसाबै सोंखारिलायनाया जोंनि थाखाय बारा मोजां नङा जों मोनफ्रोमबो प्रग्रामाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव आलारि बाथि फोजोंनाय लायो दा जि हाबाफारिया जाया मानो मोनाबिलियाव जों माबा मोनसे ना मोनसे एरेन्ज खालामनानै बेबायदि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ लायो दा बिनि थांखिया बेनो जाहाथे जोंनि गेजेराव बे आलारि बाथिनि जिथु सोरांनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि अनलायनाय फैयो सोरां फैयो गाज्रि गाज्रि साननाया जाहाथे गैया जायो दा बेखौनो बिथाङाबो बुंनो माखासे बाथ्रानि गेजेरजों बायदों बिथाङा फोरमायदों आं बेखौनो फिन खावलायबावदों जे गोबां मानसिफोरा मुखुब जादों बेवहाय जाहाथे जोंनि गेजेराव धोरोमानो जाया मानो बयबो गाव गाव धोरोमखौ मोजां खालामनांगोन आरो बिनि गेजेरजों बयबो गुबुननिखौबो गावनिखौबो गुबुननिखौबो अनलायनांगोन रेसपेक्ट होलायनांगोन सनमाना थानांगोन रावबो रावबो जाहाथे एना एनि साननाया गैया जाहाथे जों बयबो ओरैनो बर'फोरा सुबुं अनजिमाया खमखा जाहाथे जों बयबो माहारि हिसाबै बयबो मानसि हिसाबै जाहाथे सुबुं हिसाबै मोजाङै थांना थानो हायो सुबुं अनजिमाया खमब्लाबो जाहाथे जों आसामाव जोंनि हादोराव जाहाथे जौगासार जानो हायो जोंनिफ्राय जाहाथे मोजां मोजां मानसि ओंखारलांबाय थानो हायो नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय नोंथांमोननि गामिनिफ्रायबो जाहाथे मोजां मोजां साफा साफा सुबुं लाइमोनफोरा जाहाथे बुजिलांनो हायो आं बे बाथ्राखौ नोंथांमोनखौ खावलायबाय आरो आफादगिरि बिथाङा फैनायबा गोबां मोजां मोजां बाथ्राखौ नोंथांमोना बे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिनि गेजेरजों मिथिनोबो हागौमोन जानो नाथाय बे बाथ्राखौ आं बुंनो हानाय नङा दा जियानो जाया मानो आफादगिरि बिथाङा खावलायनाय लेखायै आं बाहागो लाफैबाय आरो आं खावलायनो नांगौखौनो साननानै लादों दा बेबायदि गोथार मोनसे हाबाफारियाव गोथार मोनसे हाबाफारि मावफुंनायनि जि खाबु मोनबाय आं बिनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथांसिमबो आं साबायखर बावहरदों आं थार्ड नाम्बारावसो जादों आलासिया सेकेन्ड नाम्बाराव बेलेग दंबावोमोन जों थार्ड नाम्बारनि आलासि जाफैदों जियानो जाया मानो खाफाला थायोबा माबा मोनसे ना मोनसे लेभेल दोरोदलाङोनो आं बेखौ आं फोथायना लादों आंनिया बिबार बाथौ जियानो जाया मानो नोंथांमोना बियो गुदि बाथौ नङा होमबा जि बाथौआनो जाया मानो 12थासो बाथौ दङ आरो गुबुन गुबुन धोरोमनिबो थाबाय जियानो जाया मानो जों जाहाथे बर' हिसाबै थांना थानो हायो बेखौ नोंथांमोनाबो लानांगोन आंबो लानांगोन जाय सुबुंफोरा बुजिबाय थागोन जाय लाइमोनफोरा बुजिलांबाय थागोन दा बेखौ जों लानानै जों आवगायलांबाय थानो हागोन अब्ला जों जौगासारा बर' माहारि हिसाबै थांना थालांबाय थानो हागोन जों अनजिमाया खम जानो हागौ नाथाय जोंखौ मानसिफोरा बबेबा मोनसे
लेखानि बबेबा मोनसे किताबनि जों साबजेक्ट महर बा बबेबा मोनसे लेसन हिसाबै जों बर'फोरा जानो नांगोन आं बेखौसो बे हाबाफारिनि गेजेरजों आं फोरमायबाय दा जियानो जा मानो दिनैनि बे सानथामनि जि गोथार हाबाफारि लादों नोंथांमोना जाहाथे इसोरा नोंथांमोनखौ मदद होथों जाफुंसार जाथों आरो बिनिफ्राय माखासे कनस्ट्राक्टिभ जाहाथे आइडियासफोरा जाहाथे ओंखारलाङो आरो माखासे जाहाथे इनोभेटिभ माखासे थांखिफोरा जाहाथे बे सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे ओंखारो आं बेखौ मिजिंथिदों आरो बोथोराबो थान्दा होबाय थादों बहाबा मैयाबो अखा हादों जाहाथे बे सानथामाव जाहाथे इसोरा अखा होनानै जाहाथे आबहावा थासारिखौ गाज्रि खालामना जाहाथे हाबाफारिखौ गाज्रि दा खालामथों आं बेखौ मिजिंथिबाय आरो बयनिबो गोसोआ मोजां अननाय बयनिबो गोसोआ जाहाथे मोजां फोथायनाय थायोबा आरो बे जाफुंसार जागोन आरो नोंथांमोननि जाफुंसारनायनि गेजेरजों सारा आसामाव मोनसे मोजां मेसेजआ बेनिफ्राय थांगोन आं बेखौ जोबथाजों मिजिंथिबाय आरो बांद्राय आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो जाय जाय दाब दाब जायगानिफ्राय गुदि बाथौ सिबियारि नोंथांमोना बाहागो लाफैदों बयनिसिमबो आं साबायखर बावदों आरो बे राङापारा ओनसोलनि जाय बिथांमोना गोबां हारियाव लोब्बा दङ नङा होमबा बयबो मदद होदों हेफाजाब होदों खस्थ' खालामदों माखासेफोरा खस्थ' खालामाखैबो नायनो फैदों नायनोबो फैनांगोन खस्थ'बो खालामनांगोन बयनिसिमबो आं बे समाव आलासि बिथांमोननिसिमबो गासैबो हाबाफारिया जाफुंसार जानायनि थाखाय बयनिसिमबो आं जोबथारनायाव गाहाम हामलायनायखौ आं बावबाय आरो बे मोनाबिलि समनि गाहाम हामलायनायखौ फिन बावबाय आरो इसोर जाहाथे बयखौबो मोजाङै लाखिनो हाथों आं बेखौ मिजिंथिनानै आरो बे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ आं मावफुंनो सानबाय गोजोन्थों थेंक इउ दै सारना दैया सारनो जुथा गाननानै दा फैनाङा जुथा गाननानै फैनाङा खाथियाव दे लगायजोब दे Bay đúng nào cũng xin lỗi mà बे समाव जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै गोजोन खौसेथि मेहेरगोनां बिबुंथि लाखिनायनि थाखाय रमिय' कुमार बसुमतारी लोगोसे आलासि बिथांमोननिसिम आरो जाय बिथांमोना आलारि बाथि फोजोंबाय बे हाबाफारियाव बाहागो लाबाय साफ्रोमबोनिसिम बे समाव गोजोन साबायखर बावनानै जोङो दिनैनि बे आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौ जों एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय बे समाव गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सफैनाय थान्दै नोंथांमोन लोगोसे मिरु आफादनि बिबानगिरि